आङो दिनै गुरु बासानि बे लांगा दखना बाजाराव दोङो दै बे लांगा दखना बाजारफोराव आं सोंबाय मानगोनां प्रमद बर' बिथाङाथ' जौ दखान फानग्रा दखना लांग्रा फानग्रा आरो बिथिं साहा दखान फानग्राफोरनो फैसा होगोन होनना बुंदोंमोन नाथाय बिथांमोना बुंदों मोनाखै दाखालिबो रायजो खाथियाव बुंदों मोनाखै बेनिखायनो नाय बिथांमोना दिनै दखना फाननानै जायो बिथांमोननि बिक्रि पात्ता गैला बिथांमोननो फैसा हो हनै ओरैनो दङ रावबो बायफायाखै फैसा गैला मा रायजोफोरनियाव सिख्लाफोरनियाव बुरैफोरनियाव हिनजाव माहारिनियाव फैसा गैला बेनिखायनो दिनै लांगाया नाङाखै दखनाया नाङाखै बेनिखायनो बायनांगौ दुखिया मानसिफोरनि माबाखौ सहाय खालामनांगौ बोरोथो औ औ नंगौ औ नै निउसाव लागायनो होदों बेनिखायनो हनै लांगाफोरखौ देखाय आं बे दखना माबायाव दखानाव दङ रावबो फैसा मोनाखैनो थगायनायल' जौ फानग्राफोरनोबो होगोन होनदोंमोन अन्थाइ बुग्रानोबो होगोन होनदोंमोन गैया ओमफ्रायो दखना फानग्रानोबो होगोन होनदोंमोन गैया नङा होमबा आब' गैयाथ' हनै दङ होमबा मादै गैया मोनबो गैयानो होमबा बेनिखायनो बिथांमोननो 2 लाख होनो गोनांखौ हो बास थेंक इउ मोनाखै आयरन जेबो गैया जोङो फाननोनो हाया जोङो फैसा गैया रावबो बाया आरो जोंनि मानसिनाव रावबो बाया सिगाङावथ' नाङोमोन आरो बर'जोंना बर'आव बाया जों मा खालामनानै जानांगौ दा बाजारानो गैया न'खरावहाय बे 1000 थाखा सोलिनो हायो दा न'आव थांबानो 3000 थाखा खरस जानाय जों फिसाफोरनो हरनाय मानाय जाया खस्थ' बिराद खस्थ' सोलिनोथ' हायो ओमफ्राय बेबो जोंखौ माबा दानि बायदि जाबाय फैनायाथ' होखायो जोङो होआलासिनो আমার পয়সা নাই তো তার কারণে আপনার কুকুরি কোনে কিনিব মানুহ বিলাকৰ ৰাইজৰ পইচা নাই হয় না নহয় পইচা থাকিলে কিনিব এই প্ৰমোদ বড়োৰ চৰকাৰত একো নাই নাঙ্গল বাবা থ্যাংক ইউ দে Nih, abu, tadi belum tahu ada di dalam sini. Deh, sekarang dong kayak itu. Bapak, iya sih. Kita boleh deh. Ziki boy.